खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो स्वरजि द क्रिएटिविटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनाय आरो बर' माहारिनि स्वार्थनि थाखायसो जोङो इउपिपिएल राजखान्थि दोलोखौ सापर्ट खालामनाय जादों। गासैबो जों सापर्ट खालामनायाव जाथिनि बाथ्रा हाबनानैसो दङ। नंगौ, बे बाथ्राखौ मैया दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों खौरांफोरनि गेजेराव गोख्रोङै बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि देग्लाय 2024 मायथाइनि एमपि बिसायख'थिखौ नोजोर बोनानै क'क्राझार लकसभा बियाबाव गोबाव समनिफ्राय गुबुन हारिनि सुबुङा नंखाय एसटि फोरमान सार्टिफिकेट लानानै 10 बोसोर एमपि जाबोदोंमोन। नाथाय बिथांनि बेबायदि नंखायै सार्टिफिकेट लानानै एमपि दारायबोनाया निस्सय देग्लाय 2024 मायथाइयाव बिथांनि सार्टिफिकेटआ केन्सेल जानायजों लोगोसे बिथाङा दारायनो हायाखिसै। जायखौ नोजोर बोनानैनो दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिनि स्वार्थ अदेबानि बिटिआर गोरोबथाखौ जाफुंहोनांगौखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन बर' सुबुंफोरा क'क्राझार लकसभा बियाबाव दारायदोंमोनब्लाबो नाथाय इउपिपिएल राजखान्थि दोलोखौ थारैनो बर'फोरनि बिटिआर गोरोबथा आरो माहारियारि बादनि आरो माहारिनि हाबाफारिनि थाखायसो थारैनो इउपिपिएल राजखान्थि दोलोखौ हेफाजाब होनाय जादों होननानै बुंथिनानै होदों। मख'नो गोनांदि भारत सरकाराव थारैनो एनडिएनि दैदेननायावसो बिटिआर गोरोबथाया जादोंमोन। बेनिखायनो सेन्ट्रेलावबो जोङो एनडिए सरकारखौनो लाबोफिननांगौ आरो एनडिए सरकारखौ लाबोफिननायनि थाखायनो एनडिए एलायन्स थानाय इउपिपिएल राजखान्थि दोलोनि बिजाथिखौनो जोङो सापर्ट होनांगोन आरो बेफोर गासैबो बर' माहारिनि बयनिबो थाखाय आरो बर' माहारि जौगानायनि स्वार्थनि थाखायसो जोङो गुबुन राजखान्थि दोलोब्लाबो इउपिपिएल राजखान्थि दोलोखौ सापर्ट खालामदोंमोन होननानै मानगोनां आफादगिरि दिपेन बर'आ खौरां बिजोंफोरनि गेजेरजों गोख्रोङै बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। बलिउडनि सासे फावखुंगुर आरो दाखालिबावैसो जानानै थांनाय एमपि बिसायख'थियाव एमपि महरै सायख'जानाय कंगना रानावत बिथांखौ थारैनो चन्डीगढ़ एयारपर्टआव सासे सिआइएसएफनि कनस्टेबलआ सोबादों होनना खौरां बिजोंफोरनि गेजेरजों गोसारनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे खौराङा दायो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों गासै भारत नाङैनो गोसारबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। जेराव मिथिनो मोननाय बायदिब्ला थारैनो सासे सिआइएसएफनि कनस्टेबलआ कंगना रानावतखौ देरहाखांनायनि उनाव चन्डीगढ़निफ्राय दिल्ली फारसे मोनसे बासबानि जथुम्मायाव फैबाय थानाय समावनो चन्डीगढ़ एयारपर्टआव सासे सिआइएसएफ कनस्टेबलआ चेकिं खालामबाय थानाय समावनो सोबादों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बे सोबानायनि गुबै जाहोनखौ थारैनो सिआइएसएफआ गावनि बिबुंथिनि गेजेरजों बिथाङा बुंथिनानै होदोंदि थारैनो कंगना रानावतआ आबादारिफोरनि जथुम्माखौ आइजोफोरा थारैनो जौसे रां लानानैसो जिरायनानै आन्दोलन खालामदों होनना बुंथिनानै होदोंमोन। जायखौ नोजोर बोनानैनो बे कनस्टेबल आइजोआ कंगना रानावतआ मानो बेबायदि बुंनांगौ होननानै बिथाङा बुंदों। लोगोसेनो बेबायदि बुंनायनिफ्राय जानगाराव थानांगौ जेराव आंनि आइयाबो बे आन्दोलनाव जिरायनानै दंमोन। थारैनो आंनि आइया बेबायदि 100 रां लानानै आन्दोलन खालामाखै होननानै बिथाङा बुंथिनानै होदों। खौराङाव मिथिबावनो मोननाय बायदिब्ला थारैनो बेबायदि चेकिं खालामबाय थानाय समावनो सासे कनस्टेबलआ एमपिखौ सोबानाया बेसेबां गनायथाव बेखौ नोजोर बोनानैनो दायो चन्डीगढ़नि सरकार आरो सिआइएसएफआ बे सिआइएसएफ कनस्टेबल जायनि नामा कुलविंदर कौर बिथांखौ दायो सासपेन्ड खालामनाय जाबाय होननानैबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोननाय जाबाय। बिटिआर ओनसोलनि गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां। थारैनो बिटिआर सरकार अदेबानि प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा जेब्लानिफ्राय सरकारनि मासियाव जिरायदों अब्लानिफ्रायनो बिटिआर ओनसोलाव सुबुं दोहोन दानायखौ नोजोर बोनानै प्रमद बर' बिथाङा इउपिएससि अदेबानि मेडिकेल इन्जिनियारिं आरो बायदि बायदि गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानो जायफोरा गोरिब थाखोनि अदेबानि हाजोबा बिसोरखौ नोजोर बोनानै बिथां प्रमद बर'आ सुपार 50 बिटिआर ओनसोलनिफ्राय सायख'नानै गुबुन गुबुन
कचिंफोराव थारैनो बेसेन नाङालासे फोरोंथाइ होनायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो देग्लायबो प्रमद बर' बिथांनि थारैनो APSC UPSC जाय बिथांमोनहा ओरैनो फ्रियावनो बिटिआर सरकारनिफ्राय सोलोंनो गोसो बिथांमोनहा थारैनो बे हाबाफारिनि खाबुखौ लानो हागोन। बेनिखायनो प्रमद बर' बिथाङा गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों बे बाथ्राखौ बिथाङा बुंथिनानै होदों दि थारैनो आरोबाव जायफोरा APSC UPSC अदेबानि गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानो गोसो बिथांमोनहा थारैनो फ्रि कचिंनि थाखाय अनलाइन एप्लाइआ जागायबाय होनना मिथिनो मोननाय जादों, जेराव गावनि आर'जलाइ गथायनायनि समखौ 5 जुननिफ्राय थि खालामनाय जादों आरो बेनि जोबथा 25 जुनखौ बिथांमोनहा थि खालामनाय जादों। लोगोसेनो गासै अनलाइननि इन्टारभिउ एबा काउन्सिलिंफोरा थाबैनो जागोन होननानै बिथाङा बुंथिनानै होनायखौबो नुनो मोनदों आरो बे फोसावलायखौ मैया बिथाङा गावनि पेजनि गेजेरजोंनो बुंथिनानै होनायखौबो नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि जों खौरां बिजोंफोरनि गेजेरजों थारैनो नुनो मोनबाय थादों दि प्रमद बर' दैदेननाय सुपार 50नि गेजेरजों दायो आसामनि आरो सेन्ट्रेलनि गुबुन गुबुन गोजौ थाखोनि कम्पिटिटिभ एग्जामफोराव बे सुपार 50 मावथांखिनिफ्राय गोबांथार फरायसुलिफोरानो जाफुंसारनो हागासिनो दं होननानैबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोननाय जादों। BTC सोलोंथाइ बिथोनगिरि ख'निफ्राय मोनसे बिथोन बिलाइ हरनायखौ मैया खौरां बिजोंफोरनि गेजेरजों जों बयबो नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि थांनाय 25 मे खालि रायजोआव बांद्राय दुंखावनाय अदेबानि गरमखौ नोजोर बोनानै गासै सरखारि आरो सरखारि नङै फरायसालिफोरनि थाखो जागायनाय समखौ फुंनि 7 बाजिनिफ्राय खालामनाय जादोंमोन। नंगौ, जायखौ नोजोर बोनानै गासैबो फरायसालिमाफोरानो 7 बाजिनिफ्राय साननि 12 रिंगासिम खालामनाय जादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। नंगौ, बेखौ नोजोर बोनानैनो अदेबानि आथिखालाव दुंखावनाया खमायलांनाय अदेबानि गरमा खमायलांनायखौ नोजोर बोनानैनो मैया BTCनि सोलोंथाइ बिथोनगिरि ख' जगदीश प्रसाद ब्रह्मआ मोनसे फोसावलाइ बिलाइखौ खौरां बिजोंफोरनि गेजेरजों फोरमायथि हरनायखौ नुनो मोननाय जादों, जेराव बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो दिनैनिफ्रायनो थाखो खथाखौ सिगांनि बायदि लाखिफिननो थाखाय गुरैयै खावलायहरनायखौबो बे बिथोन बिलाइनि गेजेरजों मिथिहोहरनायखौ नुनो मोननाय जादों। क'क्राझार लकसभा MPPFआव थांनाय 10 बोसोराव गेप थानायनि जाहोनाव दायो फिन सासे बर' MP बिजाथि मोननायखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन जायगाफोराव क'क्राझार लकसभाजों लोगोसे बर' सुबुंफोरा दायो दाब दाब जायगायाव बेबायदिनो रंजानाय आरो गोजोननायखौ फोरमायबोबाय थानायखौ जों बयबो खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। नंगौ, बेबायदिनो मैयाबो आरोबाव क'क्राझार लकसभा बियाबाव देरहानो हानाय जयन्त बसुमतारी बिथांखौ बरायनायजों लोगोसे बिथांनि देरहानायाव गोजोननायखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन रायजोनि गामिनि रायजो राजाफोरा गाजा गोमजायै रंजायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि गासैबो बर' माहारिनि बेबायदि जाफुंसारनायखौ नोजोर बोनानैनो रायजो राजाफोरा गोगोमै रंजादों होननानैबो मिथिनो मोननाय जादों आरो बेबायदि रंजानाय हाबाफारिया दाब दाब जायगायाव बर'फोरनियाव बेबायदिनो जालांबाय थानायखौबो जोङो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोनबाय थानाय जादोंमोन।